ओंखामको क्या बोलता है? मखम। मखम। और हांसो हास डाक को क्या बोलता है? दाफ्लामजु। क्या? दाफ्लामजु। दाफ्लामजु। दिमा हासावनी आलासि उन्थाव बाथाव एप्पा गोजानै क'क्राझार नायनो। क'क्राझार देखने के लिए आया ना बेटा? कैसा लगा हमारा क'क्राझार? अच्छा लगा ना? हेलो सोनापुर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो सोनापुर भिडिअआनो दिनै बेलासिनिफ्रायसो फरायहरनाय थाबायहाय। बिलिफां बेलासिनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनो आं रेडि जादों। ओमफ्राय सोनापुर आंहा दिनै फिसाजोनि आलासि फैनो गोनां दंना। जोंहाय गुवाहाटियाव ज' फरायो। ओमफ्राय बे जोंनि न' खाथियावनो सासे गथ' फरायहैफायो नालाय हौवासा। ओमफ्राय बेजों गथ'आ क'क्राझार नायनो फैदोंनो। जों मा होनो दिमा हासावनि दिमासा सेंग्रासा गथ'। ओमफ्राय खाथि न' खाथियावनो फैलायबायलाय आं मालाय मारैथो हगार हरनो। ज' मोनसे स्कुलावनो फरायो। ओमफ्राय गाज्रि मोनगोन ना बेबो गथ'आ। गावसिनि न' खाथियावनो थांबाय लेंहरलायाखै मायाखै होननानै फिसाजोखौ एसेबाबो गाज्रि बेहेभ मोनगोन ना। बिदिबा जोंबाबोथ' सोरबा सिनायनायनि खाथियाव थांनानै जोंखौ खेल खालामाबा जोंबो गाज्रि मोनो ना। थिग बेबायदि साननानै आंबो एसे गोसोखौ बोरैबा मोनबाय आरो फिसाजोआबो होनबाय गाज्रि मोनगोन बे लेंहरनोसै होननानै लेंहरबाय आरो। ओमफ्राय बेखौनो आं दा ओंखाम ओंख्रि संनो एकदम बिमाया लाहार फाहार खालामथारदों। बिदिब्ला सोनापुर दिनैनि भिडिअखौबो नायलांदोलाय। आरो सोरबा सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनो दाबावदे सोनापुर दे। दा नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला आंजों मोनानि भिडिअआ मारै मारै जायो, गोसोम गोफा जायो ना मायो। थ'दो बिदिब्ला नायलांसै मादैनि भिडिअखौ। नैहाय लोगोफोर आंहा टमेट'जों अमा रानफुनलाजों संदों। फिसाजोनि लोगोफोर फैगोन दिनै फिसाजो गिदिरनि। संबाय नै टमेट'जों अमा रानफुनलाजों। नैबेहाय ओमफ्राय सबाय रुगासिनो नै। आं कुकाराव रुवाखै सबायखौ, बिदिनो अपेनसो रुदों। नै ओमफ्राय हांसो मोनबाय, हांसोजों आलुजों संबाय आं। हांसो बेदरखौ खावसे दोनदोंमोन ना, बेखौनो एसे संबाय आरो आलुजों गोराननो। ना एवबाय मादैया नै ना ग्रेभि संबावनोसै। सबायखौ जहलसो संबाय आङो। उन्दैफ्रा मोजां मोना ना नाजों संबा, बेखायनो। नैहाय आंना फिसाजोनि लोगोफ्रा ओंखाम जाबाय। आजा नोंसोरखौ खेबाथ' आं। आजा कहाँ से आया था? दिमा हासाव। दिमा हासाव से। दिमा हासाव मा जाति कल्चर? दिमासा। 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 ओ दिमासा हमारा बोरो जैसा ही ना? ना? सिमिलर है। सिमिलर है, भाषा में भी मतलब सेम सेम ही होता है मैक्सिमम। हाँ। ओंखाम को क्या बोलता है? मखम। मखम। और हांसो हास डाक को क्या बोलता है? दाफ्लामजु। क्या? दाफ्लामजु। दाफ्लामजु। बे उन्दैखौ जि मोजां लाबाय दे। दिमा हासाव दिमासानि। ओमफ्राय अमा बेदरखौ क्या बोलता है? हनो है। हाँ? हनो बोलते हैं। हनो बोलता है। मतलब ऐसे बना के ऐसे मुझे से काटने के बाद हनो हाई बोलते हैं। हनो हाई। अच्छा है। मछली को? ना। आई सेम। ओंखामखौ ओंखाम이 बोलता है। मखम। ओंखाम। माइरंग को भी माइरंग। हाँ। पानी को जी बोलते हैं। जी। आयो सेम। ये दूसरा है हमारा जैसा नहीं है। पानी को तो हमारा दही बोलता है ना। दही और जी मतलब प्रोनाउंसिएशन में। हाँ। ओ। तेजा तो काटे रहो हाँ। नोंसोरखौ खेबाखै आङो आजामोन। बिस्रा खेबजानो लाजियोनो। खेबा आङो खेबा जादो। गोथाव जा। गोथावना थावाखै? फिसाजोनि लोगोफोरहाय अन्थाव बाथाव मोनजाफैफेरा जाहोबाय आङो। दिमा हासावनि आलासि अन्थाव बाथाव एप्पा गोजानै क'क्राझार नायनो। क'क्राझार देखने के लिए आया ना बेटा? कैसा लगा हमारा क'क्राझार? अच्छा लगा ना? बहुत मजा ना? ओंखाम लाबोबा? सोनापुर नै मादैया लागायहांखाबायमोन भिडिअखौ बावदों सोनापुर। ओमफ्राय ना ससे लाबाय, थोरसियावनो लाला जोब्बाय आङो। अमाजों टमेट'जों ओमफ्राय नैबे हांसो बेदर लागायला जानोसै सोनापुर। उन्दैफ्रा जानानै थांबाय, बिसोर जाखांनानै
बिमा फिसा जाबाय थेंक इउ तो सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय दिनैबो जानोसैलाय दिनैनि जानाया मोनानोसै सबाय जहलाबो जि गोथाव जादों अमा बेदरखौ एसे लाबाय आं हांसोखौबो सबायखौ जायाखै नों सबायखौ एफा गोथावखौनो जायाखै जि गोथाव जादों सबाया फरायनायनि रायलाय आया मा गोसोखांनानै मा रायलायखो आं आलुआ हांसोआ बुरजामोन ना एसे दोननानै दा आलासिफोरनो एसे संबावबाय आं जि सु दं जानजिया अमाखौ फोरानदबलायनानै जि मोजां संदां बे बानलुआलाय बानलु थबसेया जि गोसा माने डिमासाफोरनि भाषाया ना रावा जोंजों एखेयानो ओंखामखौ ओंखामानो होनखायो माइरंखौ माइरं होनो फान्थाव फुन्थावफोरखौ एखे होनजोबो थालिरखौबो थालिर होनो सेम सेमानो दुन्दिया देन्था तो sonapwr मादैनि जानायनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बाय बाय गुड नाइट शुभरात्रि